मेट्रिकनि रिजाल्टआ जथेस्थ' आं नायनायाव उदालगुरि जिल्ला हिसाबै जोंहा 72 पइन्ट सामथिं गाज्रि नङा नाथाय बेखिनिया थोजासे नङा आरो बिटिसिनि बेलायाव आं मुंखौ बुंनो लुबैयाखै खायसे जिल्लाया एसे गाहायाव थांदों बेखौ नायोब्ला जोंहा सोलोंथाइनि बेलायाव मावनांगौ गोबां दङ आरो आं खावलायगोन बे बेलायाव जोंहा सोलोंथाइ बिफान दङ बिटिसियानो होन बा आसामानो होन बिथांमोना बिनि सायाव नायगोन आरो जोंहाबो आफाद हिसाबै नायनांगौ गोबां दङ जोङो बिनि सायाव जों बिराद सिरियास दिनै जोंहा गोदान मुं थिसननाय जाबाय आरो आसाम सरकारा गोबां थाखोआव लेखा हराखै बे लेखा हरनायनि बेलायावबो जोङो बावैनो दुलाराय बर' फरायसा आफाद थुनलाइ आफाद जोङो सरकारखौ जोङो लोगो हमगोन आथिखालावथ' मन्थ्रि बिदि दंब्लाबो बिथांमोना खामानि मावनो हाया जोङो सोलोंथाइ बिफाननि गोजौ बिबानगिरिफोरखौ हमनानै बिजाबा मानो सौफैयाखै बिनि सायाव जोङो बिथांमोननिफ्राय मा जाना दं बेखौ जों खबर लागोन आरो जेरावनाखि बिजाब मोनाखै बेखौ जोङो मोननो थाखाय नाजागोन एडमिसननि बेलायाव फारसेखौ लानानै माखासे बेले बेजे नुजायो सरकारि बा गभर्नमेन्ट फरायसालि दिनैनि दिनाव मोनसे बाथ्राखौ नोजोर होदों जे मोननै माने एंगेलाव खारो एडमिसननि बेलायाव मोनसे जाबाय खायसे प्राइभेटखौ मोजां मोनना खारो खायसे जाबाय सरकाराव थाङो दा सरकारि फरायसालिमाफोराव बा जौसिन गेजेरारि फरायसालिफ्राव जायफोर फरायसाफ्रा मोननांगौ आसामाव बिसोर जोबोद डिस्टार्ब मोननांगौ मानोना नोङो प्राइभेटाव थानाय माने गोबां थाखा फैसानि बाथ्रा फैयो बे प्राइभेटाव हरनो नागिरनाय जेनोखि मोनसे टेन्डेन्सि बेखौ जों होबथानो हालिया नाथाय जों मोनसे बाथ्राखौ बुंनो हायो जुदि सरकारि फरायसालिफ्राव गासैबो बेलायावनो जुदि मोजां जायोब्ला हमना ला फोरोंगिरिनि बाथ्रा नोङो माखासे इनफ्रास्ट्राक्चारनि बाथ्रा नोङो बेफोर थिग जायोब्ला निश्चय गार्जेनफ्राबो सरकारि फरायसालियाव हरनायनि गोसो जागोन नाथाय बेफोर जाहोननि इनफ्रास्ट्राक्चार मोजां जायैयाव फोरोंगिरिफ्रा जेरैबायदि नांगौ बिदि गैलिया मानसिफ्रा माने गोसो गैयाब्लाबो हायाब्लाबो बिसोरो प्राइभेटाव हरनो गोनां जायो बेखौ आं नुदों बेखायनो सरकारा बेवहाय दायित्व दङ जानला मोनला माने फिसफोरखौ जाहाथे प्राइभेट स्कुला बा कलेजफ्रा बिथांमोना माने बारायनानै बांसिन लानानै एडमिसन होनाय जाहाथे बे टेन्डेन्सिखौ बिथांमोना खालामा बेखौ सरकारा नोजोर होनांगोन आसामानो होन बा बिटिसिआनो होन आं बेखिनिखौ फोरमायदों